जिसुआ बुंनाय आं आरो आफा जोङो मोनसे होननाय बाथ्रानि सायाव बिजिरनानै नायनि आरो बे बिषयखौ मोनथिनो थाखाय जोङो जागायजेननायाव थांनांगोन। मानोना जागायजेननायाव इसोरा मानसिखौ नागारनानै गासैबो सृष्टिखौ बाथ्राजों सोरजिदों। जेरै जागायजेननाय 1:3 इसोरा होनबाय स्रां जाथों आरो अब्लानो स्रां जादों। नोंथांमोनहा 4 सिरिनिफ्राय 24 सिरिसिम फरायनानै नायोब्ला मोनथिगोन जे इसोरा मानसिखौ नागारनानै गासैखौबो बाथ्राफोरजों माबोरै सोरजिदों होननानै। नाथाय इसोरा मानसिखौ गावनि गोथां हां होनानै गावनि आखाइजों दादों। बेनिखायनो इसोरा हास्थायो दि मानसिया गावनि बोसोनखौ मानिथों होननानै आरो सिबिथों होननानै। नाथाय सैताना इसोरनिफ्राय मानसिखौ गोजान खालामो आरो गलामबो खालामो। अब्ला जोङो मोनथिबाय जे इसोरनि बाथ्रायाव बेसेबां गोहो दं आरो बे गोहोगोरा बाथ्राया इसोरनिफ्राय ओंखारबोदों आरो बेनो इसोरमोन आरो बे बाथ्रायानो जिसु ख्रिस्ट। बे बिषयखौ जोङो बुजिनो थाखाय गाहाम जहननि 1:1 आरो 2 पदआव फरायनानै जोङो नायनि। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन, बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। सोर लोगोसेमोन? बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन। 14 पदआव नायनि आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारिजानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बादि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय।